खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ हाग्रामा महिलारिनि दाबि बिपिएफखौ नागारनानै रावबो सोरखार दानो हाया। इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा कमिसन राज खालामनायनि अजद। गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 44थि आरो गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्माया थुंगेबाय। दिघाजुलियाव दिनै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी गंनै मेडिकेल कलेजनि अन्थाइ खुन्थिया गायसंबाय। जौसिन बिजिरसालिया 10 फेब्रुवारि खालि अखिल गगैनि जामिननि सायाव राय होगोन। चिराङाव गिख्रंथाव अर खामदों। एआइजिपि धर्मेन्द्र दासखौ बजालि जिल्लानि एसपि थिसनबाय। चिराङाव गुलि आरो मैदेर हाथाइजों लोगोसे बारग' एनडिपिखौ हमदों। आसामाव 16,675 सावस्रि मावफारियाफोरनो कर'ना भेक्सिन होबावबाय। काजिरङायाव दाव साननाया जागायबाय। दानिया आबुं रादाब। फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौ नागारनानै रावबो सोरखार दानो हाया होननानै दाबि खालामदों बिपिएफनि आफादगिरि आरो बिडिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया। हाग्रामा महिलारिया बरमायाव खौरांगिरिनि सिगाङाव दाबि खालामनानै बुंदों दि फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव बिपिएफखौ नागारनानै मोनसेबो दोलोआ सोरखार दानो हाया। बेनि थाखाय बिपिएफ दोलोआ इसिङारि सोलो एबा स्ट्रेटेजि खालामगासिनो दं। हाग्रामाया बुंनाय बादिब्ला विधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोआ दासिम मोनसेबो दोलोजों गोरोबथा खालामाखै आरो बेनि बागै थांखि लाथ'वाखै। नाथाय समजों लोगोसे जायखिजाया हादरारि आरो ओनसोलारि राजखान्थि दोलोजोंनो गोरोबथा खालामनो थियारि जानायनि बागै हाग्रामा महिलारिया रोखा इसारा होदों। बबेखानि बिपिएफ दोलोआ असम जातीय परिषद आरो रायजल दलजों गोरोबथा खालामनायनि बागै सावरायनाया सोलिगासिनो दङ होननानैबो हाग्रामा महिलारिया फोरमायदों। मिथिनो हानाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि बरमायाव बिपिएफ दोलोनि मोनसे जर'खा मेल बानजायनायाव जायो। बे जर'खा मेलाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिपिएफनि 3 मन्त्रि, गोबांसा एमएलए आरो दोलोनि दैदेनगिरिफोर सोद्रोमाफोरा बाहागो लायो। बबेखानि बे जर'खा जथुम्मायाव फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थिनि आरो फैगौ 10 फेब्रुवारि खालि बिटिआरनि गोरोबथा सान फालिनायनि बागै सावरायनाय जायो होननानै मिथिनो हादों। रायजो राजाफोरनो सोलायनाय आरो जाख्लनाय गैयै गोग्गो बिटिसि दानायनि रादाय होनानै बिजेपि आरो जिएसपिजों जयै बिटिसि दखल खालामनाय इउपिपिएल दोलोनि हेंथायै कमिसन राज खालामनाय आरो थिकादारफोरनिफ्राय % एबा जौखोन्दो बिनायनि अजद थिखांदों। इउपिपिएल दोलोनि सायाव बे गोख्रों अजदखौ होदों बिपिएफनि दैदेनगिरि आरो आसामनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। बरमायाव खुंनाय बिपिएफ दोलोनि जर'खा मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ अजद होदों दि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा लामा बानायनायनि थिका होनायनि मुङाव थिकादारफोरनिफ्राय 2, 5 आरो 10 जौखोन्दोसिम % बिदों। बबेखानि बिटिसि सोरखारा जाख्लनायनि हेंथायै नायबिजिरनायनि उनावबो गोहोआव थानाय दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा थिकादारफोरनिफ्राय बेबादि % बिनायखौ मा बुंनो होननानैबो मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ सोंथि खालामदों। 5 आरो 6 फेब्रुवारियाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै कुचबिहार गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 44थि आरो गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्माया थुंगेबाय। जथुम्मानि जोबथा हाबाफारि बादियै खुंनाय जर'खा गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो राभा हाजं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा टंकेश्वर राभाया। बे हाबाफारियाव आलासि गाहाय महरै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारिया बाहागो लाफैयो। हाबाफारियाव बिटिसि सरकारनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारिया माननि आलासि महरै बाहागो लानानै खौरांगिरिनि मोगा-मोगि सोंथियाव थांनाय 17 बोसोर बिटिसिनि जारिमिनाव मोनफ्रोम बिटिसिनि बिसायख'थिनि समाव खायसेया मेन एन्ड मेन कमप्लिक्टसो खालामबाय थाबोदोंमोन होनना बुंथियो। बे जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजोंनो मुस्रि सन्तोष हाज'वारिखौ आफादगिरि आरो मुस्रि निपन खाख्लारिखौ गाहाय नेहाथारि बिबान होनानै गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान मावफुं आफादखौ दानानै लानाय जायो।
गवालपारानिफ्राय बुद्धदेब खाख्लारिनि रिपर्ट। सिगाङावनो थि खालामखानाय हाबाफारि बादियै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दिनै आसामाव दावबायफैदों आरो सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलियाव बानजायनाय गेदेर सुबुं गौमायाव बाहागो लादों। ढेकियाजुलिनि सुबुं गौमानि गेजेरजोंनो गाहाय मन्त्रि मदिया आसामाव गोदानै बानायनो गोनां गंनै मेडिकेल कलेज आरो असम माला बिथांखिनि अन्थाइ खुन्थिया गायसनो। मख'नो गोनांदि बिश्वनाथ आरो चराइदेव जिल्लायाव आरोबाव गुबुन गंनै मेडिकेल कलेज देहा फाहामसालि गायसंनो थाखाय आसाम सोरखारा फोसावदों। बेनिनो अन्थाइ खुन्थियाखौ दिनै गाहाय मन्थ्रिया गायसंलांबाय। ओरैहाय असम माला बिथांखिया जादों आसामनि राजा लामाफोर आरो जिल्लायारि गाहाय लामाफोरखौ जौगाखांहोनाय आसाम सोरखारनि मोनसे गोदान बिथांखि। बबेखानि आसामा गंनै गोदान मेडिकेल कलेज देहा फाहामसालि आरो असम मेलाखौ बान्था महरै मोननो हादों होननानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दिनै ढेकियाजुलि सुबुं गौमायाव बुंदों। बेजों लोगोसेनो आसामनि 1,25 लाख सुबुङा मिरु सोरखारनि आयुष्मान भारत बिथांखिखौ मोननो हादों होननानैबो गाहाय मन्त्रि मदिया बुंदों। मदिया बुंबावदोंदि सा सानजा ओनसोलनि जौगाखांनायाव आसामा गाहाय बिफाव लादों। भारत हादरनि जौसिन बिजिरसालिया फैगौ 10 फेब्रुवारि खालि आबादारि दैदेनगिरि अखिल गगैनि जामिननि सायाव गिबि राय होगोन। एन.भि. रमना, सूर्य कान्त आरो अनिरुद्ध बसुमतारीमोननि साथाम बिजिरगिरिफोरनि मोनसे बेन्चआ फैगौ 10 फेब्रुवारि खालि अखिल गगैनि जामिननि सायाव राय होगोन। मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय जानुवारि दाननि गिबि सप्तायाव अखिल गगैनि जामिनखौ गौहाटी गोजौ बिजिरसालिया नेवसिगारदोंमोन। गौहाटी गोजौ बिजिरसालिया अखिल गगैनि जामिनखौ नेवसिनायनि उनाव अखिल गगैनि जामिननि थाखाय हादरनि जौसिन बिजिरसालियाव थांदों। चिरां जिल्लानि सिडली पुलिस थाना बेन्दोंआव थानाय भुटियापारा गामियाव गिख्रंथाव अर खामदों। भुटियापारा गामिनि समेन बसुमतारीनि न'आव थांनाय हरनि 8:30 रिंगायाव जादों बे अर खामनाय जाथाया। बबेखानि हरखाब मोब्लिब सर्ट सार्किट जानायनि जुनै बे गिख्रंथाव अर खामनाय जादों होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला बे अर खामनाय जाथायाव समेन बसुमतारीनि नखरनि सोद्रोमाफोरा खुनुरुखुमै जिउ रैखा खालामनो हायो। नाथाय न'आव थानाय गाननाय जोमनाय सि जोमजों लोगोसे गोनां डकुमेन्टफोर फारियै हानि पाट्टालाइ, एनआरसि फोरमानलाइ, रेशन कार्ड, बेंक पासबुक, आधार कार्ड, पेन्सन कार्ड, भटार आइडिजों लोगोसे खुदियाफोरनि फरा बिजाबफोर आरो नखरनि दोहोन सम्पथिफोरा खामनानै सेवहांगार जालाङो। आसामाव बावैसो गोदानै सोरजिजानाय बजालि जिल्लायाव सुपारिन्टेन्डेन्ट अफ पुलिस (एएसपि) थिसनबाय। एसिस्टेन्ट इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस (एआइजिपि) धर्मेन्द्र कुमार दासखौ ट्रेन्सफार खालामनानै बजालिनि एसपि थिसनबाय। आसाम सोरखारनि नखर बिफाना सनिबारखालि गांसे अफिसियेल नटिफिकेशन जारि खालामनानै एआइजिपि धर्मेन्द्र कुमार दासखौ बजालिनि एसपि महरै ट्रेन्सफार खालामो। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा बरपेटा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बजालि महकुमाखौ बावैसो दरसे आबुं जिल्ला महरै फोसावदों। बेजों लोगोसेनो बजालिया आसामनि 34थि जिल्ला महरै गनायथि जायो। चिरां जिल्लानि दुलिगावआव मैया गोबांथार बिबांनि गोगो गुलि आरो मैदेर हाथाइजों लोगोसे बारग' एनडिएफबिनि सासे सोद्रोमाखौ पुलिसआ हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै मैया फुंबिलियाव बासुगाव पुलिसआ दुलिगावआव जथायारि अपारेसन खालामो। बे अपारेसनाव बारग' एनडिएफबिनि सासे सोद्रोमाजों लोगोसे थर 105 गोगो गुलि आरो थाइसे मैदेर हाथाइ बोखांनो हायो। पुलिसआ हमनो हानाय बारग' एनडिएफबि सोद्रोमाखौ जानन नार्जारी होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो जागायबाय होननानैबो पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। शुक्रबारखालि आसामाव आरोबाव कर'ना भेक्सिन थुदों। आसामाव शुक्रबारखालि सावस्रि मावफारियाफोरनो कर'ना भेक्सिन थुनाय जादों। नेशनेल हेल्थ मिशननि बुलेटिनआव फोसावनाय बादिब्ला शुक्रबारखालि आसामनि 16,675 सा सावस्रि मावफारियाफोरनो गोदानै कर'ना भेक्सिन थुनाय जायो। बेजों लोगोसे आसामाव कर'ना भेक्सिन थुजानाय सुबुंनि बिबाङा सा 77,264 सिम बांबाय। रिपर्ट बादिब्ला शुक्रबारखालि आसाम नाङै 289 सावस्रि मिरुआव 15,360 सा सुबुंनो कभिसिल्ड भेक्सिन होनाय जायो आरो गुबुन मोन 29 मिरुआव 1,315 सुबुंनो कभेक्सिन होनाय जायो। बबेखानि आसामाव शुक्रबारखालि आरोबाव कर'ना भेक्सिन होनायनि उनाव सानै सुबुंनि देहाया गाज्रि जानाय एबा साइड इफेक्ट जानायनि खौरां मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला कर'ना भेक्सिन लानानै क'क्राझार आरो बरपेटा जिल्लायाव सानै सुबुंनि देहाया गाज्रि जादों।
मख'नो गोनांदि आथिखालाव भारत हादराव निजायै दिहुननाय मोननै कर'ना भेक्सिन दंसै। बेनिनो मोनसे कभिसिल्ड आरो गुबुन मोनसेया कभेक्सिन। काजिरङा हायुङारि हाग्रामायाव मैयानिफ्राय दाव साननाय हाबाफारिया जागायबाय। काजिरङा हायुङारि पार्कनि साखाथि फाखाथि थानाय ओनसोल ईस्ट आसाम वेलफेयार रिजार्भ फरेस्ट, टाइगार रिजार्भ फरेस्ट, नगाव रिजार्भ फरेस्ट आरो बिश्वनाथ रिजार्भ फरेस्टआव दिनैनिफ्राय दाव साननायनि हाबाफारिया जागायबाय। सा 22 अर्निथ'लजिस्टफोरजों लोगोसे सा 24 भलेन्टियारफोरा काजिरङायाव दाव साननाय हाबायाव बाहागो लादों। बबेखानि सहला, दाफलं, बरबिल, बेंगाबिल, दंगा, बान्दरदुबि, पाताहि बिलोफोरखौ लाफानानै नगावनि मोनबा बिलोआवबो दाव साननाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।